Soba soba new subscriber pura sanna ko ni beser. Ini yang reveal kami kau. Ilu na pele. Pele. Hey guys, welcome back to my YouTube channel. To dayang nih no sofin lebar na. To jai new subscriber naik lade nih macam apa jangan ini no. To nih mai benak kan aja baca. To daya moनसे आब'नि आब'आ माने आंखौ लिंदो आरो ना माने आब'नि मोनसे मोसानाय प्रग्राम दङ जास्ट बेयाव थांफानांगो दे आं माने पेरेन्टस हिसाबै आरो ना माने गार्जेन हिसाबै माने रावबो हौवासा गैया जाहैदों थ' बेनिखाय आं एसे थांसै थ' बेजों लोगोसे नोंथांमोननो एसे देखायनोसै आरो ना जोंनि माने पेरेन्टस दिनै आं अके थ' दिनै जोंहानाव खानै भुटाननि सिख्ला फैदो थ' सोर आं देखायनोसै ओमफ्राय गाइस आं माने आंनि बाइकखौ सोलायनो एसे लुगैदों आरो ना नोंथांनि मथेबा आंनि थाखाय नेक्स्ट बाइकआ जेनेबा माया साबसिन जागोन थ' इखौ नोंथांमोना हायोबा एसे जि गोसोआव फैयो एसे बुंहरले माने आं सोलायनो लुगैदों आरो ना माने मोजां डिल मोनबा आङो फानगोन दै थ' आंनि डिमान्ड हिसाबै बेखौ 1,10,000 होनना बुंदों आरो थ' नोंथांमोना सोरबाफोर इन्टारेस्ट बा 1,10,000 लांफैनो हागोन दे अके ओमफ्राय निसोर सानै सिख्लाफोरानो जाबाय भुटाननिफ्राय फैदो आरो इलुना पेले माने पेले माने बिसोर माने दखना गानसिगोन आरो जेनेबा ओमफ्राय आल'ना खाल' दिनै एक्ट्रिसा दिनै नै माने भुटाननि सानै सिख्ला हाइट लाबोदो दिनै या हिट जागोन दिनै वाव अगलाफोरनि रायजो थानो थाखाय रेडि उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभा मिटिंआव अके थ' नै आब'मोना देखायलांगासिनो गासिबो मोसानाय नै फाइनाल प्रेक्टिस सोलिगासिनो फाइनाल प्रेक्टिस निजा दोङो जा आनि हेलौ let's go पुरा पार्टि जानायसै नै एल्ट' साब्रै सिगाङाव सानै उनाव साब्रै let's go जों दंफायो गेस्ट हाउस आरो ना ओमफ्राय दिनै सिंगारा फैगोन कस्टाकार माने जोंनि हारिया दारुको होननाय सिंगारखौ दिनै नोंथांमोना नुगोन दे थ' आं नै जोंनो होदो दायो सा आरो नैयाव दोङो पुकुरि बोरै सोरबा निउ साबसक्राइबारफोरा साननो हागौ नैबे सोर नैबे जाबाय जोंहानि सरि आंनि खोन्थायाखैमोन दै दिनै आं रिभिल खालामबाय गार्लफ्रेन्डआ बेनो आरो थ' लाजिदो जों माने बडिगार्ड हिसाबै रावबो गैया बेनिखाय फैफादो आरो मोसानो थाखाय आरो मानसिफोरा सानो खोमा बिब'जां होनना खिन्थु गार्लफ्रेन्डसो बेखौ बे बाथ्राखौ उल्था खालामबानो जाबाय दे नोंथाङा बुजि नैबे जाबाय प्रग्रामा थ' नै लोगोफोर प्रग्रामा जोब्बाय थ' दायो खाम जानोसै थांसैलाय सारमोन फट' लानो फैलायलाय आरो फट' लानो आरोलाय थ' दायो जोङो दायो प्रग्रामा जोब्बाय थ' दायो जोङो थांनांसै आरोना थ' ओंखाम जानो लिंदों ओंखाम जानानै थांसै दिनै जोंनिया मोसानायफोरा खमसिलाय दासो थांसै जोङो जोंनिया थाग्रा जाग्रा हामबाय बेखौ बुंनांला गाइस लोगोफोर दिनैनि भिडिअ गिरानोसै दे थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै दायो जों न'आव थांसै उन्दुहैनोसै हर थौबाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै